हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना नायदोलाय बेयावहाय आसाम टेटनि स्पेसियेल 2026नि बेयाव दं पेपार 2नि ससियेल साइन्स पार्टनि नोंथांमोना लाबोलायबाय आरो बेवहाय मा मोननाय जादों एबारावहाय नैबे मोनथामखौ नायग्रोदोलाय फार्स्टआव जैनिज्म बुद्धिज्म भक्तिज्म दा बेवहाय भक्तिज्मखौ कालेक्सन खालामनो हाथ'वाखै नाथाय जैनिज्म आरो बुद्धिज्मना कालेक्सन जानानै दंखायो ओंखायनो बेखौ लाबोग्रोनाय जादों जैनिज्म आरो बुद्धिज्मनि सायाव दा बे मोननै धोरोमनि सायाव मा नायलांसै जों अब्ला गोबाव खालामाजासे गोबां माखासे बानायखांबाय नोंथांमोना बेखौ नायबाय थाब्ला रेगुलारफ्रा मोनगोन नङाबा नायैफ्रा डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि बेयाव थांनानै नाय आसाम टेट एन्ड एग्जाम बेयाव दा जैन धोरोम फोसावगिरि महावीर जैन फोसावदों जायखौ जोङो मा होननाय जादों बिहारनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। जैन धोरोमा मोनथाम गाहाय पिलार्सफोर दं होनदों बेखौ गोसोआव लानांगोन मोनथाम पिलार्सफोरा मा होनदों बे अहिंसा सान्थौफोरखौ होनाय जादों नन भायलेन्स बेनिफ्राय नैबे अनेकान्धबा बेखौ नायदो नन एबसुलिटिज्म बे इंराजिनिखौबो नाय इंराजि अपसन फैखागोन बेनिफ्राय अपराग्रह बे नन एटाचमेन्ट बेखौ नायदो बिसोरनि बे संस्कृत रावनि लिरनाय ओमफ्राय माखासेया नैबे इंराजिनिखौ होफानाय जादों जों इंराजिखौ नाय बर'आव इंराजिनिखौनो नायनानै जोङो लिरनांगोन जिहेथु मा अपसन थाखायो जिहेतु जैन धोरोमनि गुरुखौ मा बुंनाय जायो तीर्थंकराज बुंनाय जायो होनदों। फोसावगिरिफोरखौ गिबियाव ऋषभदेबा फोसावदोंमोननो बेनिफ्राय नैथियाव सोर फोसावदों भर्सपनाथआ फोसावदों बेनिफ्राय थामथियाव महावीरा फोसावदों। महावीर फोसावनाय समा 1600 BC एबा 600 BCआव जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगां। जैन धोरोमा मोननै बाहागो होनदों बेयो साब ट्रेडिसनाव दं होनदों मोननै साब ट्रेडिसन बे जाबाय दिगम्बरास आरो चिदम्बरास जैन धोरोमनि मोननै साब ट्रेडिसन एबा मोननै बाहागोनि गावनाय दिगम्बर आरो चिदम्बर। बेनिफ्राय जैन धोरोम थानाय हादरफोरा इन्डिया केनाडा इउरप USA आरो जापानाव दं होनदों। जैन धोरोमनि फोरबोफोरा मा गोलैयो होनदों नैबेसोर इम्परटेन्ट फैयो गाहायनि फोरबोखौ बबे धोरोमाव फालिनाय सोंनाय फैनो हागौ बे फेरुसना दास लक्षणा अष्टानिका महावीर जन्माष्टमी महावीर जन्माष्टमी जिहेतु फालियो बेखौ फैनो हागौ बे गोसोआव ला केलेन्डाराव जिहेतु बन्द'बो मोनो बेनिफ्राय अक्षया तृतीया दीपावली नैबे गोसोआव लादो आरो रक्षा बन्धन जोंनाव मोनथाम जैन धोरोमनि जोबोद मुंदांखा फोरबोफोर दङ बे जाहैबाय जन्माष्टमी आरो मोनसेया जाहैबाय दीपावली जायखौ कालि फुजायाव जों बानायनाय जायो बेनिफ्राय रक्षा बन्धन बे मोनथामा एकदम इम्परटेन्ट जानो हागौ फैगोन नायदो जैन धोरोमा मोनबा भजफोर दङ होनदों मा खान्थिफोर दहाय बुंनाय बायदि अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचार्य आरो अपराग्रह। भारतनि महाराष्ट्रआव बांसिन जैन धोरोम फोसावग्रा पपुलेसन दङ होनदों एबा जैन धोरोम सिबिग्रा पपुलेसना महाराष्ट्रआव बांसिन जैननि देरसिन टेम्पोला बबेयाव दं होनदों रानाकपुर जैन टेम्पोल राजस्थानाव दङ होनदों। इउनेस्क'जों गनायजानाय जैन टेम्पोलफोरा बबेयाव दं होनदों बेखौ गोसोआव लादो जैन नारायण टेम्पोल आरो भर्सपनाथ टेम्पोल भर्सपनाथआनो इम्परटेन्ट भर्सपनाथ टेम्पोल जैननि गोथार बिजाबा जाहैबाय आगम्स एबा आगम सुत्रस बेखौ गोसोआव लादो हलि बुकआ जैन धोरोमना आगम्स एबा आगम सुत्र। आसामाव टिहुआव दङनो सुर्य पाहाराव दङनो फेन्सि बाजाराव दङ आरो गुवाहाटीआव अल्डेस्ट जैन टेम्पोलफोर दङ होनदों। सुर्य पाहारनिखौथ' बयबो नुबाय आंबो नायबायानो माखासेखौ नोंथांमोना नायदो फेन्सि बाजाराव दङनो ओमफ्रायो टिहुआव दङनो बेखौ। दानिया जों बुद्ध धोरोमनि ब्रैथि बांसिन सिबिजाग्रा धोरोमनो बेयो जोंनि वार्ल्डआवनो नायदो गायसनदों सिद्धार्थ एबा गौतम बुद्ध एबा सिद्धार्थ जेखौ उन्दैयाव मिथिनाय जादोंमोन 6थि आरो 4थि जौथायाव बेखौ फोसावनाय जादों मोननै बाहागोआव गावदोंनो बे जाहैबाय थिराबत आरो महाज्ञान मोननै बाहागोआव गावदों। बेनिफ्रायनो गौतम बुद्धआ नेपालनि लुम्बिनी मुंनि ओनसोलाव कपिलाबस्तु मुंनि जायगायाव जोनोम मोन्दों होनदों। एरियाया लुम्बिनी
गामिया एबा जायगाथारा कपिलाबस्तु बेखौ सोंखायोनोखा गौतम बुद्धनि जोनोम आथिखालाव नेपाल। गौतमनि बिफाया मा होनो शुद्धोधन आरो बिमाया कुइन माया होनदों गोसोआव लादो शुद्धोधन आरो कुइन माया। गौतम बुद्धआ मोनब्रै नबेल ट्रुथ दंमोननो मोनब्रै मा गुबै सान्थौफोर दंमोन होनदों बिसोरो मा मा होनदों नायदो दुक्ख बेनिफ्राय संसारा बेनिफ्राय रिबार्थ बेनिफ्राय कर्म बेफोरो इंराजियाव मिनिं खोन्थाखादों बेखौ नाय। बेनिफ्राय बुद्धनि मोनथाम जुवेल्सफोरा जादों नामा बुद्ध धर्म आरो संघ। दा स्टेचु अफ बुद्ध बबेयाव दं होनदों स्टेचु अफ बुद्धआ मा होननाय जादों बुद्धनि मुसुखाया माबे मुडआव थायो होननाय जादों मा होनो माबे गसंनाय खारनाय बारनाय माबा मोनसे खालामनाय नङा होमबा दा बे जाहैबाय मेडिटेसन एबा ध्यान थानाय होननाय जादों बुद्धनि मुसुखाया जेब्लाबो ध्यानाव थानाय जायो मेडिटेसन। बेनिफ्राय बुद्ध धोरोमनि गोथार बिजाबा त्रिपिटक बेखौथ' गोसोआव लाखानांगोन त्रिपिटक। वर्ल्डनि देरसिन बुद्ध टेम्पला मा होनो बराभुटार इन्ड'नेसियायाव दङ होनदों। भारतनि देरसिन बुद्ध टेम्पला जाहैबाय टावां मनेस्ट्रि बे अरुणाचलाव दङ जिहेतु बेखौ बयबो नायो। आसामनि बुद्ध बिहारा मा होनो आमिनगाव गुवाहाटियाव दङ होनदों गिदिरथार। दालाइ लामानि ओंथिया मा होनदों बुद्ध धोरोमनि देरसिन गुरुखौ दालाइ लामा बुंनाय जायो जायखौ दालाइ लामानि ओंथिया मा होनो दाना मंगलियान रावनिफ्राय फैनाय दालाइ असिन दालाइया असिन लामाया गुरु एबा मास्टार होननाय जादों। लैथो बादि मास्टार माने जोबोद गिदिर देरसिन लैथोनि रुजुदों जेखौ असिन लैथोमाजों रुजुदों मा दालाइ माने असिननो लैथोमा लामा माने गुरु दालाइ लामानि ओंथिया देरसिन गुरुखौ जिहेतु दालाइ लामा होनो। फार्स्ट दालाइ लामाया जादोंनो पेमा अरजि। बेनिफ्राय गाहायाव मा होनदों लार्जेस्ट बुद्ध सिबिग्राया भारतआव महाराष्ट्रआव दङ होनदों गोसोआव लादो महाराष्ट्र लार्जेस्ट पपुलेसना बुद्धजिमना महाराष्ट्र। बेनिफ्राय आरो बेनिफ्राय एक्सट्रा आरोबाव नोंथां बुद्ध आरो जैन मोननैखौ लानानै माखासे गोबां मा कुइसन पिडिएफ नोंथांमोननो नट खालामनानै लाबोबावदों नैबे इंराजिनि बेखौ बुकनिफ्राय कालेक्सन खालामनानै खस्थ' खालामनानै वेयार डिड बुद्ध ब्रिथ हिज लस्ट बबेयाव थैयामोन होनदों बे कुशिनगराव थैदों होनदों बुद्धआ। बुद्धनि ओंथिया मा होननाय जादों बुद्ध मिन्स दा इनलाइटेन वान बे बर' इंराजियावसो लानाय जिहेतु इंराजिजों लिरनाय जाबाय बेखौ। महावीर वाज बर्न इन 6th century BC बैशालियाव जोनोम जानाय। बेखौ महावीर जैननि बेयो जैन आरो बुद्ध मोननैजों मिक्स खालामनाय नैबे इंराजि पेजआ गोसोआव ला दहाय होनखाबाय ओंखायनो नैबे बैशालियाव जोनोम जानाय महावीर जैनआ बैशालियाव जोनोम जानाय दहाय बै फार्स्टआव मोनथिबोआखैमोन जिहेतु बेयो मोनबाय नै ओमफ्राय बुद्धनाथ' कपिलाबस्तु बेखौ दहाय खिन्थाबाय। भबा प्लेस इज एस'सियेट विथ माजों गोरोबनाय दङ होनदों बबे जायगाजों सोमोन्दो दङ होनदों माजों जैन धोरोमजों नैबे भबा प्लेसआ। त्रिपाटकफोरा मा बेखौ दासो बुंबोखाबाय। बेनिफ्राय हु वाज दा अथर अफ बुद्ध सरितखौ सोर लिरामोननो नैबे गोसोआव लानांसिगोन दाना अशभघोषा ASVAGHOSHA बे बुद्ध सरित। एनादार नेम अफ बुद्ध भारधना महावीर वास नांलायनाय नङा बिसोर फैनाय नङा। ओमफ्राय बुद्ध लिभ एप्रक्सिमेटलि एट द सेम टाइम एज कनफ्यूजन बुद्धआ जेब्लाबो मायाव थाबाय थायोमोन होनदों गोनो गोथो कनफ्यूजआव थाबाय थायोमोन बेहाय एसे इन्टारेस्टिं फैयोमोन मालाबा। Which state is called the Crate of Buddhism बबेया हादरा मा होनो रायजोआ क्रेट अफ बुद्धिज्म होननानै मिथिजानाय जायोनो उत्तर प्रदेश। जायगानि मुंफोर फारियै होनदों जायगानि मुंफोर बुद्ध धोरोमनि गोसारनाय जायगानि नामफोरनो लुम्बिनीनिफ्राय बुद्ध गयानिफ्राय सारनाथनिफ्राय कुशिनगर फारि फारियै जायगानि नामफोरा बुद्ध धोरोमनि गोसारबोनाय जायगानि नामफोरा। गौतम बुद्धआ धोरोम फोसावजेनदोंमोननो सारनाथआव गोसोआव लादो सारनाथआव। नोंथांमोना पिडिएफआव नायदो गोबां दंबावो नै फरायथ'लांदां बेखौ पिडिएफखौ नायबानो सिनायखागोन जिहेतु बे त्रिपाटकखौ सोर लिरोमोन नै फालिया लिरदोंमोन बे इम्परटेन्टआ गाहायाव दंफैयो नै ब्रैथि बुद्धिस्ट जथुमा मायाव जादोंमोननो सोरनि राजानि समाव राजा अशकनि समाव जादों बेफोरो गोनांथार।
हु इज नन एज लाइट अफ एसिया एसियानि सोरां होननानै सोरखौ मिथिनो गौतम बुद्ध लर्ड बुद्धखौ सिनायनो एकर्डिं टु बुद्धिज्म देयर इज न' सोल बुद्ध एबा बुद्धजिमनि बादिबा बुद्ध धोरोमनि बादिब्ला मा आत्मा एबा जिउ गैया होनदों बेनिफ्राय सारनाथ इज इन द स्टेट अफ सारनाथआ बबेयाव दंनो उत्तर प्रदेशआव दङ गोसोआव लादो दा बिक्रमशिला महावीर ए ग्रेट सेन्टार अफ एडुकेसन वाज फाउन्डेड बाय बिक्रमशिला महावीर मुंनि सोलोंथाइ खुलिया बबेयाव दङ सोरजों गायसनजादोंनो धर्मपालनि राजानि समाव गायसनजादों होनदों वेयर दि थार्ड बुद्धिस्ट काउन्सिल हेल्ड थामथि बुद्धिस्ट जथुम्माया बबेयाव जादोंमोन होनदों पाटलिपुत्रआव जादोंनो पाटनायाव आथिखालाव पाटलिपुत्रआ पाटनायाव दङ होनदों वेयर दि ओमफ्राय नैबे महाबलि टेम्पोल इज लकेटेड एट बबेयाव दं होनदों महाबलि टेम्पोला गयायाव दङ गया बुद्ध गया महावीर जैन ब्रिड हिज लास्ट एट महावीर जैनआ बबेयाव थैदों होनदों भावापुरियाव थैदों होनदों दा फार्स्ट बुद्धिस्ट काउन्सिला माला जादोंमोन होनदों गिबिसिन बुद्ध जथुम्माया राजगृहआव दानिया बुद्धिस्ट लिटारेचारनि दालायफोरा मा होनदों पिटक आरो जाटक बुद्ध थुनलाइनि बाहागोफोरा पिटक आरो जाटक होनदों बे मोननै फरायजोबनायानो जाबाय नैबे गौतम बुद्धनि धोरोम फोसावनाय एबि नैबे बुद्धनि मा जायगाफोर धोरोम फोसावनाय जायगा बेफोरखौ नायबानो जाबाय पिडिएफआव दा अब्ला लोगोफोर बेखिनिमोन नैबे पार्टनिफ्राय मोनसे बा मोननै कुइसनफोर फैनो हागौ इसेबांथ' फैया नाथाय जोंहा खस्थ' खालामनांगौआ मा मोनसे मोननैनि थाखायनो हल सिलेबास फरायनांगौ जाना फैयो दा अब्ला बेखिनिमोन लोगोफोर शेयार खालामनानै हो गुबुनफोरनोबो मिथिनो हानायनि थाखाय गोजोन्थों।